दुलाराय बर' फरायसा आफादा रांखान्थि सोलोंथाइ गेलेमु बायदि बिथिङाव थाद'नाय गैयाजासे गोबां खामानि मावगासिनो। दिनैबो सिम्बोरगाव दख'र एबसुजों लोगोसे लोरगि थियेटार ग्रुपआ जथायै बर'नि दामजु आरो बैसागु मोसानायनि मावबादा बेखेवदों। क'क्राझार जिल्ला एबसुनि बेन्दोङाव थानाय सिम्बोरगावआव दख'र एबसुजों लोगोसे लोरगि थियेटार ग्रुपआ जथायै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बर'नि दामजु आरो बैसागु मोसानायनि मावबादाया जागायजेनबाय। फैगौ 8 एप्रिलसिम मिरु एबसुनि बिथोन गासै 8 साननि हाबाफारिजों बे हाबाफारिया सोलिबाय थागोन। दिनै बे मावबादाखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि हारिमु नेहाथारि रैसुमै मोसाहारिया। बे हारिमु मावबादायाव बर'नि बैसागु मोसानाय आरो बर'नि दामजु खाम सिफुं सेरजाखौ फोरोंनाय जागोन होननानैबो सिम्बोरगाव दख'र एबसुनि आफादगिरि अनजालु नार्जारिया फोरमायदों। बयनिसिमबो फैबाय थानाय गोदान बोसोर रंजालि बैसागुजों लोगोसे गोदान बोसोरनि दुलाराय बिटिआर ओनसोल लोगोसेयैनो आसामनि आरो दुलाराय भारतबर्षनि दाब दाब जायगायाव थानाय बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय गासैबो बर' माहारिनो आंनि गाहाम हामलायनाय गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आङो लोरगि फावथाय हान्जा एबा लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि। आं दिनै इनायनो गोजोननाय मोन्दों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिजों लोगोसे दिनै गुबुन गुबुन बिथिङाव मावबादा खुंबोनायजों लोगोसे हारिमु बिथिङावबो बिथांमोनहा मावबादा खुंदों आरो बे मावबादा खुंनायाव जोंनि लोरगि फावथाय हान्जा एबा लोरगि थियेटार ग्रुपखौबो बे बाहागोगिरि एबा कलाबरेसन हिसाबै लाफानायाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे मावबादानि गेजेरजों जोंनि हारिमु बिथिङाव जौगानाय सोलायनाय आरो फेहेरनाय लाबोनो हागोन। बे मिजिंजों जों बे मावबादाखौ खुंफुंनायाव बाहागो लादों। गुबैयै बुंनो थाङोब्ला मोनफ्रोमबो बिथिङाव बे फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, बे मावथांखिया हाबा मावगासिनो दं। सोलोंथाइखौ लानानै समाजारि रांखान्थियारि गोबां बिथिङावनो मावबादाफोर एबा बिथांखिफोर लादों होननानै जों मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसेयैनो दिनै हारिमु आफाद एबा हारिमु बिथिङावबो बिथांमोना बे हाबाफारिखौ लानानै जोंनि हारिमु गोबां जोंनि उन्दै दावगाबोबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौ गोथों लामाजों दैदेनलांनो थांखि लानायखौ जों जोबोद गोजोननाय मोन्दों। दा जों नुनो मोन्दों जे जोंनि गेजेराव हारिमुनि बेलायाव गोबां हयथ' गोरोबलायै एबा बेले बेजेखौ जों नुनो मोनो। गुबैयै बैसागु मोसानायखौ आं बुंनो सानो। बैसागु मोसानाया जोंहा मोनसे आखुथाय एबा मोनसे फर्म गैया होननानै आं बुंनो नांगोन। मानो होनना बुङोब्ला जोङो गोबां जायगायाव गोबां समावनो जोङो बैसागु मोसानाया जोंना फर्मआ मा जानांगौ एबा माबायदि जानो गोनां बेखौ जोङो सावरायनाय नुनो मोनो। नाथाय दासिमबो बेनि थि मोनसे माबाखौ गरन्थ'आव एबा इउनिटआव जों फैनायखौ जोङो नुनो मोननाय जायाखै। बेनिखायनो आंहा मोनसे फोथायनाय दं, जोङो बेबायदिनो मावबादानि गेजेरजों बेफोरनि फारसेबो जुदि जों हाबा मावोब्ला बयनिबो गनायथिखौ लानानै, मानो होनना बुङोबा माहारियारि एबा मोनसे नेसनेल अर्गेनाइजेसन हिसाबै जोंनि बर' माहारिनि गेजेराव जोंनि बर' फरायसा आफादानो जों मख'नो गोनां। बिथांमोननि मावनाय एबा दैदेननायाव जोंनि बर' हारिया जोबोद खौसेयाव फैगासिनो दङ, जौगानाय जों लाबोनो हागासिनो दङ। बेनिखायनो बे हारिमु बिथिङाव बैसागु बिथिङावबो मोनसे थि फर्मखौ एबा जोंनि आखुथायखौ जों लाबोनो हागोन होननानै आंहा फोथायनाय दं। मानो होनना बुङोब्ला जों गोदो नुबोनायाव बैसागुआ मोनसे देमसि मोसानाय फर्मजों फैदोंमोन। नाथाय दा जोङो स्टेज बैसागुफ्राव जों गोबां नुनो मोन्दों जे जेखौ जोङो अलरेडि हारिमुवारि मोनसे गुबुन गुबुन बिथिङाव मुं होखानाय, जेनेबा बारदै सिख्ला मोसानाय, मोसाग्लांनाय, दावस्रि देलाय मोसानाय, बागुरुम्बा मोसानाय, बेखौनो जोङो मा होननानै बैसागु स्टेजफ्राव जों मोसानाय नुयो, फैसालिफ्राव मोसानाय नुयो। नाथाय बियो एक्सुवेलि गुबै बैसागु नङा। जायनि जाहोनाव गोबां मिथियि, जेनेबा बर' नङि माखासे आसामनि भारत नाङैनि सुबुंफ्रा
बागुरुम्बाखौनो बैसागुबो होननानै बुंनो लागासिनो दं आरोखि। बेनिखायनो जों बेफोरनि फारसे गुबुनथिखौ एबा रोखा फारागखौ दिन्थिनांगौबा जोंहाबो मोनसे थि फर्म थानांगोन। बैसागुआ नैबेबायदि, मोसाग्लांनाया बैबायदि, ओमफ्राय दावस्रि देलाया नैबायदि, जेनेबा नासिना मोसानाया बेबायदि जोंहा जेरै दंखायो। बेनिखायनो बैसागु मोसानायखौबो जों मोनसे थि फर्माव लाबोनो हानांगोन। आंहा बेखौ जोंनि बे मावबादा खुंबाय थानाय हान्जानि फारसे बा जोंनि दुलाराय बर' फरायसानि फारसे मोनसे गुरै खावलायनाय एबा गोख्रों खावलायनाय, बिनि फारसे जोङो हाबा मावनांगौ दङ आरो मावनाया गोनां। गोजोन्थों। आच्चा, बे समाव सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननिसिम साबायखर जासिदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि सिङाव जोङो सिम्बोरगाव दख'रा आफादाबो दिनैनिफ्राय जागायनानै 8 अक्ट'सिम नैबे हारिमुवारि मावबादा हाबाफारिखौ लादों। जोङो सिम्बोरगाव दख'रा एबसुजों लोगोसे लोरगि थियाटार ग्रुप क'क्राझार जथायै बानजायनायाव नैबे हारिमुवारि जौगाथिनि थाखाय नैबे हाबाफारिखौ लादों। आसा खालामदों नैबे हारिमुवारि मावबादानि गेजेरजोंनो जोंनि सिम्बोरगाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय जोंनि सोलोंसा बिथांमोनाबो जौगानो हागोन आरो बुहुमाव जे बड'फानि मावथांखि बा बड'फानि थांखि, बे हारिमु बिथिङावबो जौगानायनि गेजेरजों गुबुन गुबुन बिथिंजों जौगाफानायजों लोगोसे जौगानो हागोन आरो जोङो हारि हिसाबै एबा हारिमुनि गेजेरजों अराय सम सिनायथि होनो हागोन। बेखिनिखौनो बुंबाय। 7 थारिखआव जोङो गासै बेयाव हौवासा हिन्जावसा 80निफ्राय 100सा फरायसाफ्रा बा सोलोंसाफ्रा बाहागो लागासिनो दङ। मा आगजुखौ लानानै जे दिनैनि जे मावबादा बेखौ खुंफुंनाय जादों? दिनैनि गेजेरजों जोङो गिबि नैबे हारिमुवारि हिसाबै जोंनि गुबै मोसानाय, जाय मोसानायनि गेजेरजों बर' हारिया दावगालांगासिनो दं एबा सिनायथि मोनगासिनो दं, हमना ला बागुरुम्बा, देमसि मोसानाय, बेजों लोगोसे जोंहा आगजुफोर दङ। गुबैयै खाम, जथा, सेरजा, थरखा, जाबस्रिं गासैबो आगजुफ्रा जों थियारि दङ। बेफोर गासैखौबो जों फारि फारि दिनैनि मावबादानि गेजेरजों सोलोंलांगोन एबा फोरोंलांनाय जागोन। फोरोंगिरि हिसाबै सोरखौ मोननाय जादों सार? जोङो लाबोनाय जादों फोरोंगिरि हिसाबै जोङो लोरगि थियाटार ग्रुपजोंनो जथायै बानजायदों हिसाबै लोरगि थियाटार ग्रुपनिनो फोरोंगिरि सथि बसुमतारी बिथां मेदामखौ जों मोननाय जादों। फैबाय थानाय रंजालि बैसागुनि थाखाय सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा हिसाबै रायजो राजाफोरनिसिम माबाफोर खावलायहरनांगौ दं होननानै सानो नामा? सिम्बोरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों जों सानो जोंनि ओनसोलाव थानायजों लोगोसे गासै बुहुमनाङैनो गासै बर' हारिया नैबे गोदान गोसोजों, गोदान मोनसे सानखांथिजों बैसागु एबा रंजालि बैसागुनि गेजेरजों बयबो गाहामैनो थांनो हागोन। आरो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों, बे बाथ्रानि गेजेरजों जोङो खौसेथि गोजोन हास्थायनानै फैगौ बैसाग दाननि 5 अक्ट'आव जोंहा सिम्बोरगाव ओनसोलाव एबा सिम्बोरगाव हायार सेकेन्डारि फिल्डआवनो जोंहा उदां बैसागु बेबायदि फालिगोन, जाहाथे जों खौसेथि थांनो हायो। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।